जापान सापर्टारसोमोन होनबा नोङो बिराद दुखु जाबाय नोंथ' होनबा आंनि दुखुखौ मा बुजिनो आफा आंसो बुजिगौ आं जे जापानखौ बेसेबां थैथां सापर्ट होदोंमोन जापान सापर्टारफोरासो मिन्थिगोन आच्छा मानो एसेबां मोजां मोनो नोंलाय जापानखौलाय मानो मोजां मोनो जोंनि एसियानिफ्राय फिफा वर्ल्ड काप दासिमबो देरहाफेराखै जुदि जापाना देरहायोमोनब्ला जापाना जुदि फाइनालाव मोनहैयोमोनब्ला बेसेबां गोग्गाथाव बाथ्रा जागौमोन जोंनि एसिया हादरनि थाखाय जोंनि इन्डियायाथ' क्रिकेटआवनो फैसा गारो मानसिफोरा फुटबलखौथ' रावबो पात्ताखौनो लाया बेलेग हादराव क्रिकेटखौ जेबोखौनो साना जोंनावसो सानो जोंनि हादरावसो बेनिखायनो आं जापानखौ सापर्ट होदोंमोन आच्छा दे बुजिबाय नों जापानखौ सापर्ट होनाया नोंनाबो थिगानो नाथाय मा खालामनो जेननाय देरहानायाथ' थाखायोना बेनोथ' दा जेननायखौनो आं सहायनो हायाखैबा माथो खालामनो आफा आं मा खालामनो आं दि जापानखौ एसेबां मोजां मोनो बिनि फिलिंसखौ नों मा बुजिनो मानो बुजिया जानांगौ जाखोब्रा एभ्रि फुटबल लाभारफोरानो मिथिखायो जे गावनि फेभरेट टिमा जेनबा बेसेबां गाज्रि मोनो आंबो लुबैदोंमोनब्रा बे जापान टिमखौ देरहाजानो मानो होनोब्ला नों बुंनाय बायदियानो ना जोंनि इन्डियाथ' फुटबलाव क्वालिफाइडानो जाया इसेबां मोजां गेम गेलेग्रा दं जोंनि फुटबलाव ओया क्रिकेटखौसो गोसो होयो मालाय बयबो जोंनियाव जेब्लासिम धोरोम फैया पलिटिकेल फैया अब्लासिम जोंनि भारत हादरा मालाबाबो फिफा वर्ल्ड कापआव जायगा मोना बेनिखायनो थां जापानखौ सापर्ट होदोंमोनब्रा एसिया हादरनि थाखाय जेबो नङा दे जापाना जेनदोंबाबो गोबां हादरफोरनि नोजोराव देरहानाय बायदियानो जादों आंबो नायदोंब्रा फुटबल आं जापान सापर्टार नङाबाबो उनावहायसो आंबो बेसेबां दुखु मोनदों जापाना जेननायाव बुहुत मानसियानो दुखु मोनदों नों जेरै दुखु मोनदों बेबायदिनो फैगोन 2030आव जापाना गेलेफिनगोन दे बांद्राय गारनांला दुखु गाज्रि खालामनांला मानो खालामा जानो देट एमाव बेटा बांद्राय दुखु जानाङा दे माबा बेरायनो थांनो नामा आं लानानै थांगोन ना नोंखौ आं दुखु मोनदोंलै आफा जेरावबो बेरायनो थाङा बेलेग टिमनि मानसिफोरा आंखौ मिनिदोंसो जापानखौनो सापर्ट खालामो नामा होननानै माथो खालामबावनो गावनि टिमा देराबा जेननाय टिमखौ बेबायदिनो बुंखायो बे मानसिनि धोरोमखा बेनिखायनो दुखु दाजा थौ आरो जापानाबोथ' बेसेबां मोजां जुजिदोंमोन थां टाक्कार होदोंमोन अब्लाबो जेननायजों लोगोसे देरहानाय बायदिबो जादों नङाखाय बेसेबां रेसपेक्टफुली गावसोरनि फेन्सफोरखौ जाय सापर्ट होदों बेनि थाखाय बेसेबां रेसपेक्टफुली जिम्मेदारि लानानै निमाहा बिदों बिसोरनि केप्टेना माने बिसोरनि कोचआ बेसेबां मोजां रिसपन्सिबिलिटि लादों जापाननि हादरनि मानसिफोरा बेसेबां मोजां बिसोरखौ एक्सेप्ट खालामदों जेनदोंबाबो रावबो जेबो बुङाखै बेफोरखौनो सान नोङो मालाबा जेननायाबो देरहानायजोंनो समान जायो बे खोथाखौ जापान टिमा फोरोंनानै गालांबाय फिफा वर्ल्ड कापआव बेखायनो नों बांद्राय दुखु दाजालै एमाव बेथा थौ साहा लोंहैनोसै बहाबा माबाफोर जाहैनोसै सिख्लाफोर एदावहैनोसै बिदि गाबबाय थाबा बोरै जानांगौ जाखोब्रा एमाव बेथा गेजेर मानसिफोरजोंबो रायलायनांगौब्रा नों जेसेबां बुरखाया मानो आंनि गोसोआ गाज्रिलै आफा आं जेरावबो थांनो गोसो गैयालै आफा हामगौ नामा बिदि एसेबां गोसोखौ हगारनाङाब्रा नेक्स्ट 4 बोसोरनि उनाव मोनफैफिनलायगोन 2030आव अब्ला आं नोंनो टिकेट दाननानै हरगोन अब्ला नोङो गावनि मेगनजोंनो फिफा वर्ल्ड कापखौ थांनानै नायहैथां जिखि हादराव जाया मानो मिथिबाय नोंसा नोमफाया जमान होदों जेब्ला नंखागौ थां ओंखारहैथां बास बोरो हांग्रोमोन दिया माथो न'आवनो गैयानो फुंनिफ्रायनो मानसियालाय बास फनखौबो सुइच अफ खालामनानै दोनदों अरे बे निउसखौ लानानै खर' गाज्रि जाबाय नामाब्रा बेलाय मिन्थियालै बास आं नायग्रोहैनांगौ नामा बास थां नायग्रोहैथां साला आंग्रिमोनदि गैयाबा न'खौनो बिराद बोरैबा मोनो माथो बहा थांखोब्रा बे बरफनि बिबारा आं दहायनिफ्रायनो फन हरबाय थादों दाननासो हरबाय थादों लोगोसे फना दा सुइच अफ जाबावबायसो साला बिमानि न'आवसो दंहैयो नामाब्रा र' नायग्रोहैनि एखनबा गुजुनायानो थाबथालायै गुजुयो एखनबा देहायानो दसेनो स्रां मोनो मानो बिदि जाबाय थाखो मैयासो एन्टनिय'जों डाक्टरनाव थांदोंमोन आं मानो बिदि जाबाय थाखो दे हेलौ आया माथो बायदिसिना बुस्थु हरदोंनो माथो नोंनो जाजोब्बाय नामा नोंलाय मानो जालाबायनांगौ जाखो आंलाय माथो थिक बेनिखायनोथ' दाबो आंनाव बुस्थुआ सफैयाखै आं लुबैदों नों लांफैनो हागोन ना आं थाङा आंना आथिङा बायनानै दं मा आथिं बायनानै दं माब्रै माला मा जाखो गोसो जाबानो बायब्रबो आंना बेनिखायनो थाब फै हेलौ नायलाय माबा गावखौ लांफैनो होनो नागिरबाय आंसो हैनांगौनो एन्टनिय'खौनो बुंनांगोन हैनो थाखाय थांगोन ना थाङा बेबा हैगोन ना हैया बेबा बिखायानो सागासिनो डाक्टरफोरालाय माथो जेबो जायाखैल' बुंगासिनो नै एन्टनिय'आबो फनखौनो थिखोला दाहाय डिउटियाव थांबा लानानै थांफानोसै आं सिखिरिया लांफैथोंसै हाफां मा नायबाय थाखोबाल होगार लामाया थांनो मोना आयौ बाला मानोबा मानोबाहाय मानोबा आरे नों निउस होदों नालायखो ओंखाय बाथ्राफोरखौ लानानै मानो बांसावनांगौ
आं माब्ला अमा राजाया गे होननानै नोंनो डाइरेक्ट खोन्थाखो मानो नों अमा राजाखौ हौवा गोसो थोग्रा होननानै मानो निउसाव होखो जायनि थाखाय नारजि बुदाङासो निमाहा बिलाइनांगौ गोनां जासिगोन जुदि नारजि बुदाङा निमाहा बिबाय आं नोंखौ गारखाया आयौ बाला मा खालामगोन दे मा खालामगोनसो होननानै बुंदोंना दावसो देलाय आं नोंखौ बांद्राय जेबो बुङा नों मानसिया खर' गाज्रि होननानै नाथाय खर' गाज्रि होननानै नों जानला मानला मालायखौबो खर' गाज्रि खालामनो नागिरोबा जानाय नङा आंनि हौवाया जुदि निमाहा बिनांगौ गोनां जायो नोंखौ गारा आङो मिथिबाय नोंखौ गारा आयौ बाला नों नोंनि हौवाखौ इसेबां अनो बे थगायसुलाखौनो मा थगायसुला खालामलायखो बेलाय नारजि बुदाङा दाखालि गुवाहाटियाव थांनायखौ मिथिगौ नोङो सिख्लाफोर लाइन मारिनायखौ खुगाया सामलाय नङाबा माहाय नङाबा मा होननानैसो बुंदों आयौ बाला नों आंखौ सोबाबाय आंबो नोंखौ सोबानो हायो देलाय सोबालाय माबायदि सोबायो आरो आं नोंनि खोथाखौ मानो खोनासंनो जेराव नों थगायो आं अमा राजाखौ गेखौनो बुङाखै नों गे होनदों होननानै आंखौ बांसावदों थिग बिदिनो नारजि बुदांखौबो नों बिदिनो बुंगोन नोंनि खोथाखौ आं मानो लानो आं नोंनि खोथाखौ दुनियानि मानसिजों नों जुजि मिथिबाय आंजों दा जुजिखा नङाबा नोंनि खानायखौ बुखुजोबगोन आं आयौ बाला आंबो बिराद गिबाय देलाय बुखलाय माबायदि बुखुयो आंबो नायनो हाया सानमारदोंना बापावै आइजोफोरनि दावहासो माथो हाफां हगार होनदोंहाय हेगारनो हेगार सादोंहाय आं मानो हेगारनो बैथालि हेगार होनदों मालायखौ बैथालि होनदोंना नोङो नोंसो गुन्दि नोंसो जगरि नोंसो बादारि नोंसो नांथालि नोंसो नाकाति नोंसो मान्दावलि नोंसो बागानसि हाफां आंखौ एदावना लानाङा आं जार्नालिस्टसो मिथिबाय बेनोथ' गाज्रि नोंना जुदि नोङो अमा राजाजों नांनानै बाथ्राफोरखौ क्लियार खालामनानै लाया आंनि हौवाया जुदि निमाहा बिनांगौ होमबा आं नोंखौ गारा थफिराम औ बुं दाखालि बे दावस्रि देलाया ओरैनो निउस होदों मिथिबायना आंलायनो बेखौ अमा राजाखौ गे होननानै खोन्थादोंनो नों खोनानाय नामा आं खोन्थादों होननानै खोनायाखै होमबा नुबाय दावस्रि देलाया माबायदि हाफां नों दा सान नैबे दावस्रि देलाया जेनबाय होनना समाव आं गासैनोबो फिननाय होयो नेनानैल' था नों उल्थासो होनबावदोंना नों आंखौ मा सानो सान नाथाय सानसे ओरैबायदि सम फैगोन नोंबो गाबनांगोन आरो बै समाव नों आंखौ नागिरगोन होमबाना आं बिराद दुखि जागोन नोंनि नायखांनाया नायबायल' था नोंनि गाज्रि दिना सुरु जाबाय हाफां काउन्टडाउन स्टार्ट जाबाय टिक टक गादालै ना दावस्रि देलाया मानसियानो दावरावबो खालामो इन्जयबो खालामो मानसिनि खर'बो जायो बे जियानो मावा मानो आंनि गेजेराव आंनि न'खराव हाबफैनोल' नाङा बादो बेखौ दावस्रि देलाय गैयाबानो जेबो जायालै लाब्रा खाथुनाबो दावस्रि गैयाबानो जेबो जानाय नङा दावस्रियासो कन्टेन्टखौ लाबोनानै होबाय थायो दाबायदियाव दावस्रिनि रलखौ दाननानै होयोब्ला लरग'ल जाजोबगोन बयबो मोजां खामानि मावनानै दिन्थिबा मोजाङाथ' ओरैनो मोजां जायाना गाज्रिबोथ' थानांगोन बेनिखायनो दावस्रि देलायानो मेन जानानै दंथ'यो आरोखि नोंथांमोना मा सानो माबाफोर जुदि सानलाय दावदोंबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय मेथ'सोला सफैबाय मोजाङानो जाबाय दे लामायाव जेबो उसुबिदाथ' मोनाखैना मोनाखै आनै गासैबो पारफेक्ट खामोन दे होमबालाय बाखि न'आव गासिबो मोजाङैनो दङ ना गासिबो मोजाङैनो दं दे होमबालाय नारजि बुदां सोर बियो बेनो आलासिया आं नारजि बुदांनि बिसि आंनि मुङा हाफां आं नोंखौ मिथिखायो आब' नाथाय आं नोंनि सोमोन्दै दिनैसो मिथिदों एबारनिफ्राय मिथिबाय थासिगोन दे होमबालाय थाथ' आं साहा फुदुंहैनि अके बेनो नामा आनै नोंनि बिहामजोआ नों बुंबाय थानाया बेनो आंनि खर'खौ जानाया बेनो डोन्ट वारि गासिबो थिग जाजोबगोन आं फैबायना आं जेखौ बुंदों बेखौ खालामबानो जाबाय अके मा जालायखो दावस्रि देलाय नोंनि हिन्जावा आंखौ सोबानानै जोनानै गालांदों मानो मा जालायखो बेफोरखौ बाद हो नों जुदि हाफांखौ बुजाया आं हले नोंसोर साथामनि फट'खौ हगारगोन अमा राजा आरो बे रुम्बां एक्ट्रेसखौ जों नोंनि फट'खौ जों आं नोंनो नांगौखिनि फैसाखौ होबायानो माथो दावस्रि देलाय आरो मा एदावबावबाय थायो नोंलाय आंखौलाय आं बे बाराव एदावाखै मिथिबायना आंनि खोथाखौ मोजाङै खोनासंनानै ला
हिनजावा जुदि मोजाङै बुजाया आंनाव निमाहा बिफैफिना अब्ला नों मा सानबाय थायो दाउसो देलाय दोनथ' मासे खर' गाज्रिब्रा बे मानसियालाय गावथ' सानसेयाव थायोना थायाथाय मालायखौबो डिस्टार्ब सरि मानि थाखाय आं आनैनि रुम सानदों बेखौनो नोंनिसो रुम होमबा आइ एम सरि गुमै जेबो नङा दे वाव रुमा एथ'बां मोजां मोदोमसो गारदोंबो माथो आंसो थानो लुगैबाय गुमै नोंनि रुमाव बे आंनिल' रुम नङा नोंबनिबो रुम गुमै नों आंखौ गोसोआव गैला आरो माने जोंहा आब'खौ नोंसा आइनि फंबाया बिहामजो लाबोदों ना औ आमाइनि बिहामजोनि बिनानाव नों आठमंग्ला समाव नों आंनो गय दौनाया आरो आं नोंनो गय दौलायनाया बावबाय आंथ' गोसोआव गैला कमन गुमै बै समाव आं क्लास 9मोन आं जोबोद उन्दैमोन नाथाय आं दा जौमोन बैसो जाबाय आं जोबोद सेक्सिबो जाबाय नंगौथ' नों देरबाय समायनाबोथ' जोबोद जाबायना आं जोबोद समायना जाबाय नार्जिबुदां माथो आलासियाबो दं आं आलासि नंलाथ' आंबो बे न'खरनिनो सोद्रोमासो नङा होमबा बेथ' नंगौ आं साहा फुदुंबायमोन फै लोंनोसै अके मा मुं मोनलाय नोंना आंनि मुङा फर्दा मा बुंखो बेनि नामा मा होनखो फर्दा औ बेनि नामा फर्दा आच्छा नार्जिबुदां दाउस्रि देलायनाव निमाहा बिनाङा दे जागोन दे एसेबां गोरलैनो मानिबाय जे दाउस्रि देलाया मा बुंदों जेबो बुङाखै आं अमा राजाखौ मोजाङैनो बुजायबाय आरो अमा राजायाबो गनायबाय नों बांद्राय बेफोरखौ टेनसन लानाङा बांद्राय टेनसन लानाङा आं बुजिनानैनो मोनला मानसिफोरखौ मा खालामखुमादों आंनि उन आरो बिथिंजाय आंनि बिखुनजाबो सोर थङालिलि फाख्रिख्रि आलासि लानानै फैलायखो नार्जिबुदांनि खाथियाव सिथाब रायलायदों र' बांद्राय साना आङो बांद्राय दाउट खालामबा सैथो जामारो साननैसो नायबावनि बबेनि इसिबां सोखो मोखो बियो मा सानदों गावखौनो आंना बसा मेडामखौ लिंहरदों माने आंखौ लांनो थिनहरदों बे हौवा गोसो थोग्राया मानो नांगौ बियो आंनि फिसाजोखौ आलाय सिलाय खालामबाय थायो गावखौनो लांनो फैनो खोन्था गैया हगार हरा अमा बसा रावखौबो गोसो थोआ हौवाखौथ' एसेबो गोसो थोआ गाव हौवा गोसो थोआबालाय मानोथो न'आव नुजाफैयाखै मानोथो हिनजावखौ लांनो फैयाखै आंखौनो थिनहरदों गैया मोजां बुंनायावनो लांफै माबा बहाबासो थांनो ओंखारदों बहा थांनो मालायबा बहा थांनो ओंखारदों जोंलाय मा मिन्थिगौ आं खोन्थागोन अमा बसनो खोन्थाहैथां ओरै खोन्थादोंलाय ओरै बाथ्रा खिन्थादोंलाय समायसोगारदों थेंक इउ माबायदि थारहाय बे मानसिया आयै हांग्रि मोन्दिया गावहा बहा थांनो नागिरदों खोन्थानो होआखैमोन नै आंहा बेखौनो खोन्थाफ्लांना लालायबाय दहयनो ओंखारलांबाय मा थांलायखो बेलाय मादै मोननाव थांनो होननानै ओंखारलांदों थांथो साननैसो एसे गिदिंथो नङाबा बे अमा राजाया आंनि फिसाजोखौ जाखाथारसिगोन जेबो खिन्थाथारनाङा बे अमा राजानो गावनो फाग्ला बायदि नागिरथों जोंलारि मानो लिंहरदोंमोन आंखौ आंनाव मोननैसो बुस्थु दं नों बानलु बेदांनो हैनो हागोन ना मानो हाया जानो बानलु बेदां बिमाया मोननैसो बुस्थु हरफादों आंनो आंना डिउटि दङ ना बेनिखायनो बानलु बेदांनो हैनो हाला आंबो बानलु बेदांखौ लिंहरदोंमोन लांफैयानो आंखौसो लिंहरदों इट्स अके जेबो नङा आं लानानै थांगोन नाथाय आं दिनै हाथ'नाय नंला दे आंहा एसे खामानि दं आं दा मोनायाव लांफैगोन जागोन दे बाय आंनि गोदनायालाय मा जामारदों माबा एन्जर उरखैनाय बायदि उरखैगासिनो मा खालामनाया मोजां जाबावगोन बानलु बेदां मा जाखो आंथ' जेबो जायाखै नोंसो मा जादों ओरैनो नर्मेल गुजिदों एखनबा नर्मेल गुजिनाय जायो आंहा आच्छा आंथ' नुफेराखै नोंखौ बिदि गुजुनाय गुजुनायखौलाय बोरै नुबाय थानांगौ नोंलाय आंखौलाय आच्छा नों फैबाय मोजाङानो जाबाय नोंसानि बुस्थुखौ आं बेवहायनो लाबोफादों लानानै थांफा आं बुस्थु लांनो फैयाखै आं एसे बारहावा जानोसो फैदों मानो बिदि नों नोंना आइथिं सादों होननायालाय माथो मोजांखौनो थाबायदों नोंलाय लानानै थांफा ओरैनो मिसा मिसि सिखिरिखौ लिंहरगारदों आं दानि नोङो सिखिरिखौ लिंहरो ना भगबानखौ लिंहरो आंनिलाय मा दाय जायखिजाया नों लाबोदों जेब्ला नोंनो आंनो हैनांगौ गुबुन सोरनिफ्रायबा जुदि आं बुस्थुखौ मोनबाय डास्टबिनावसो गारगोन आं माने एसेबां अख्रालै नोङो आंलाय मा अख्रा खालामदों जायना लाबोदों बे मानसियानो हैनांगौ आंनो आरो आं गावबो लोमजादों जोंलारि मा जामारदों बुंलाय
जेबो जायाखै। मा जादों? जेबो जायाखै। आं आरो खेबसे सोंबावनांगौबा दिगदारसो दं। मा जादों? एसे गुजुनाय जादों आरो मानि दिगदार? माखौ दम होदोंहाय? मानो इसेबां गोरान गुजुदों? गोरान गुजुनाया गाज्रिथ'। मिन्थिगौ, नाथाय डाक्टरनाव थांबाबो डाक्टरानो जेबोखौनो बुङा। जेबो जायाखैल' होननानै बुङो। माला थांखो नोंलाय डाक्टरनावलाय? आं मैयाबो डाक्टरनाव थांदों आरो ओजोंबो न'आवबो डाक्टरनि मुलि जादों होमबाबो हामाखै। माबायदि मोनदों? गोदनाखौ मानसु सासु मोनो आरो जेब्ला गुजुयो हांआनो फैया फैया जायो। माब्लानिफ्राय? जेब्ला आं न'आव थांदों अब्लानिफ्रायनो। डाइरेक्ट न'आव थांदों ना बहाबाफोर हाबबावनाय? एन्टनिय मोननाव थांदों। बेनिफ्राय? बेनिफ्राय मा? एन्टनियनि बिमाजों रायलायबाय। आरो बेनिफ्राय? बेनिफ्राय मा? जेबो गैया। बिसिनि न'आव ओंखाम जाबाय आरो मोनायाव न'आव थांबाय। आच्छा, एन्टनिय बिमायासो नोंनो ओंखामाव माबा होआखैथ'? बानलु बायदां। खोथाखौ मोनदों होननानै जानला माला दा बुंलाबाय नों। नों हुसाव दंना गावनो मा बुंदों? आं आंनि गाट फिलिंसखौसो नों खोन्थादों। गोसो सिङाव मा सानदों? बाखि मोजांबाथ' जेबो नङा आंनि थाखाय। अब्लाबो नोंखौ सोर मोन्थाय होदों मालायनि खोथाफोरखौ बिदि बुंनो? नंगौ, नों एन्टनियखौ मोजां मोना। बिदि होननानै नों गुबुनखौ जेबो मिन्थिया हसे बेफोरबायदि दाबुं। एन्टनिय बिमायाथ' नोंखौ सैयामोन ना? एसेबां माब्रै अनसुलि जाखो? मानसिया सोलायो एखनबा थासारिखौ लानानै। नोंजों रायलायनानै मा लाब? न'निफ्राय मा बुस्थु लाबोदों लानानै थांदो। जोंलारिनि देहाखौ नायनानैथ' बांद्राय मोजां मोनाखै आं। माबा मोनसेथ' खालामाखैथ' बिसोर। दा आं जुदि डाक्टरनाव लांनो होननानै बुङोब्ला जोंलारिया खि मानिगोन? मा खालामना लायो नोङो जोंलारि? बुजिनानै मोनला आं नोंखौ। बानलु बायदां, बेवहाय नों साया फिथा सावनानै हरदों। माखासे मुलिफोरबो हरदों। नो लानानै थां। अके। आरो नों बेवहाय फैनानै जानला माला दा बुंफैबाय था। जेब्लासिम इम्परटेन्ट खामानि गैया अब्लासिम फैनोबो नाङा। एसेबां गाज्रि गारमाखौ लानानै होख्रावबाय थानाङा नों। नोंहा बुंनो गोनां जेबो खोथा गैया। बारा रागा जोंनाङा मिथिबाय? रागाया आंनावबो दं आरो आं नोंखौ जेखौ बुंदों बे सैथो खोथाखौनो बुंदों आं। एन्टनिय बिमाया एसेबां मानि मेहेरबानि जाखांदों। आंनि गोसोनि गोदै रावा मालाबाबो आंनि बेरेखा खामानि मावा आरो आं मालाबाबो गोरोन्थि जाया। आं जेखौ सानो बेनो जायो। आं बांद्राय जेखौबो बुंला। नोंल' मोजाङैनो थाबानो जाबाय। माबाफोर प्रब्लेम जायोब्ला आंनो खोन्थानो मालाबाबो दाबाव। नंगौथ' आरो आंनि गुजुनाया एन्टनिय मोननि न'आव थांनानैनो जादों। माबाफोरसो थाब बिदि मालाबाबो जानो हाया। एन्टनियआ मा सानगोन आंखौ? मा सानगोन एन्टनियआ? जे आंनि गोसोआ एसेबां गाज्रि नामा होननानै। नाथाय डाक्टराबो दि जेबो जायाखैसो होननानै बुंदों। अब्ला आं मा खालामनो? फारसेथिं आंनि देहायाबो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो जालांदों। न'आवबोथ' आं बेफोरखौ जेबो खोन्थानो हाया। मा सानगोन न'नि मानसिफोरा आंखौ? बांसिनसो दुखु हरनाय जागोन। आं जेबो खोन्थानो हानाय नङा। आं खोन्थानो हानाय नङा।